गिबियावनो आङो आंनि बे चेनेलनि भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लायो बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअआ जादों भिडिअ एडिटिं खालामनाय आरो जों बे भिडिअ एडिटिंखौ बोरै खालामो नोंथांमोनहा दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिन्थिगोन बोरै खालामो। बे भिडिअ एप्सनि नामानो जाहैबाय KinMaster। बेखौ नोंथांमोनहा प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाहैबानो जाबाय। आंनाव दा दंखायोखाय आं डाइरेक्ट अपेनल' खालामसै। बे KinMaster भिडिअ एप्सजों जों बिराद मोजां भिडिअ एडिट खालामनो हायो आरो मबाइलावनो। एमटि प्रजेक्टखौ टाच खालामदो। टाच खालामखांनायनि उनाव बेवहाय बिदि ओंखारगोन। दानिया नैबे मिडिया ब्राउजार लिरनायाव थांदो। मिडिया ब्राउजाराव थांनानै मोनसे पिक्सार लाहैदो आरो पिक्सार लानानै मोनसे पिक्सार लादो। मोनसे पिक्सार लाखांनायनि उनाव बेखौ गोलाव बोनानै होदो। ओरै फुवारलांनांगौ आरो बेखौ बेयो नै ओरैनो प्ले खालामबा बियो पिक्सारा खारगोन आरो एसे खारनाय नुगोन। बेखौ जोङो समान खालामनांगौ। समान सेरबानो समान जागोन आरो बेखौ जों ओरै आसि थाइनैजों समान खालामनानै लादो। दानिया बेखौ दोनथ'दो। दाना गोदान मोनसे भिडिअ लायदो। नैबे लेयाराव थांबानो जाबाय। दाना नैबेहाय मोनसे भिडिअ लायदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना नायदो। आं प्ले खालामसै। बे भिडिअखौ जोङो सिगांग्रो ओरैनो गावबा गावनि मबाइलजों खेबनानै लाग्रोखानांगौ आरो प्ले खालामनानै नायदो मा भिडिअ बे। बिदि थाबायनाय आरो बेखौ जों सिगां गावबा गाव मबाइलजों मोनसे इन्जुराव जेनेबा प्लास्टिक मोनसे प्लेन मोनसे कालारनिनो आरो बेखौ दोननानै जोङो मबाइलजों भिडिअ खालामना लाग्रोखानांगौ आरो दाना बै गोथां प्लास्टिकखौ जों खोमोरनांगौ आरो बेखौ बोरै खोमोरो नोंथांमोनहा नायदो। नैबे गाहायनि बे दा भिडिअ सोनायाव टाच खालामग्रोनांगौ। सेरदो खनसे। बे सेरनायनि उनाव नैबे खनायाव बेबायदि ओंखारगोन। बेहाय मोनसे क्रमके लिरनाय दं आरो बेहाय सेरबानो जाबाय। बे सेरनायनि उनाव नैबेहाय बेबायदि ओंखारगोन इनेबोल। नैबेखौ क्रमकेनि गाहायाव मोनसे इनेबोल लिरनाय दं। बेखौ इनेबोल खालामबानो जाबाय। दाना बेहाय बिदि ओंखारबाय। बेखौ मिलायहोदो कालारखौ। नैबेखौबो एसे बोनानै होदो। एसे मिलायहो र' बारा जाजोबाखै मिलायनाया। बेखौ जों एसे ओरै बोनांगौ आरो दानिया प्ले खालामनानै नायदो। एसे दंबावो र' बेखौ मोजाङै मिलायहोदो। प्ले खालामदो। नायदो बेखौ खोमोरनायखौ बोरै खोमोरो।
जाय बिथांमोना आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। मिलायाखै बे एसे दंबावो। दाना बेखौ बोरै सेभ खालामो? नैबे सेभ खालामनायखौ बेयाव सेरनांगोन। सेभ टु भिडिअ गेलारि। जों बे बिराद फुल HD बानायनो हायो। एकदम बिराद हाइ लेभेलनि MB अनेक रोखोमनि सेभ खालामनो हायो आरो। दा भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो आंनि बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।